आलाय सिलाय इफोर बुस्थु हाबबाय थानायखायनो खोलिबोलि बेमार आजार जानाय जालांजोब्बाय खोमा बिहामजो बिखुमजो खानैबो आं गिथारलै बेथो दलद दलदथार सानफ्रोमबो गोजानाव थांबानो गस्ला गानना थांबाय थानाय जादो अब्लाबो गाज्रि मोननाङा लोगोफोर आं दख'नाखौ गाननो गाराखै साख्रियाला होननाबो लाखाया आङो हौवाखौ ओइ माला मोनगोन नायजानोनो मोनलाय लांला हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै मानो बेबायदि ओंखारदों होनोब्ला जों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मानो थांनो नोंथांमोना नायलांबाय था मिथिलांबाय थागोन ओमफ्राय इथिंजाय आइबो थांगोन आरोना दिनै ओमफ्राय आइया हारसिंसो सलायगोन मानो होनोब्ला आं दाखालिबो खोथाखांबाय माने बैनो उदैयाव बेल गानना लादोना आइया माने गोलैनानै एकदमबारे आं हाबा जानायनि एसे उनाव आरो गोलैदोंमोन आइया बै टाइमनिफ्रायनो दिनैसिम नै बोसोरसे देरमा जालांबाय दासिमबो हामाखै बेखौनो दा जोङो डाक्टरजों एसे सावरायनो थांनो नागिरदों मा होनो मा मायो दाथ' जेबो मिथिथ'ला दा जों थांबाय थानोसै आरो माने आइया हारसिं सलायगोन गांगाथबासो गाखोआनो गांगाथपाजों गाखोआयो मानो होनोबा गांगाथपाया एकदमबारे हुर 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 सलायो ओमफ्राय माने सिङा इनो हाया आरो ओंखायनो लासै लासै सलायनानै जोङो बरपेटा रडआव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आङो गरमनि थाखायनो कुर्ता गानबाय लोगोफोर गाज्रि मोननाङा सानफ्रोमबो गोजानाव थांबानो गस्ला गानना थांबाय थानाय जादो अब्लाबो गाज्रि मोननाङा लोगोफोर आं दख'नाखौ गाननो गाराखै आं गानगौमोन ओमफ्राय ओरैबादि गरम जादों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दा थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो थौफाबाय थादो इ दलङाव बिराद खस्थ' जायोनो केटा मेटा फैदो आसोला थांबाय थानोसै जोङो दायो इखौ नेबाय थानांगौ आरोना लोगोफोर बैनो दासो रोमै रोमै फैलायबाय ओइनो माला मोनहैगोन जोङो सिगां जानो होबाय रायदारा मोनहैबायानो नै दा लोगोफोर रडआव मोनफैबाय दा जोङो थांनोसै आरो बबे खनायाव मिथिथ'वा डाक्टरखौ नेयै डाक्टरखौ माने नाम्बार सिरियाल नाम्बार नेयै अबस्था खाराब नेथ'रनिया बेनो जाबाय जोङो माबोरै गरमा माबोरै खात्रा डक्टरनि चेम्बारावथ' थांनानै आङो भिडिअ बानायनो हायासै ओमफ्राय दा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो भइस डाबिं होदों मानो होनोब्ला बिराद दुखुनांथाव लोगोफोर दायो आइखौ माने अपारेशन खालामनो खिन्थाबाय आरोना डक्टरा एसेबां 1.5 बोसोरनि उनावसो दिनैसो अपारेशन खालामनो खोन्थाबाय ओरैबायदि थासारि आरोना लोगोफोर ओरैबायदि थासारि माने आखायाव थाइसेबो थाखा गैयि बायदिखौनो होननांसिगोन दा माने जानो थाखाय थाइसे थाइनै दंबाबो जोंनाव 1.5 लाख 2 लाख 3 लाख गाहाम जोंनाव फैसा गैया आरो जोंखौ बेबायदि गैया होनोबाथाय जोंखौ मिनिगोनसो लोगोफोर जायनि थाखाय जों बेफोरबायदि अबस्थायाव दङ आरोना जों सोरनाव बिनानै सोरनाव मोननो अब्लाबो जोंहा आइ जायखौ होनो अनसुलि मेदामनि मोखाङाव मिनिनायनि अनगा जेबोआनो गैया नै लोगोफोर जोङो दसे ओरैनो मिनि खुसि माबानो थाखाय जोङो हटेलाव हाबफैबाय लोगोफोर ओमफ्राय माबा मोनसे जानोसै होननानै जानायानो जानाय सम इनाथ' आखाइजों सोख्लायखायो सामस थाबाबो माबोरै मेदाम माबोरै दासो जायाखै र' देनाय जानाय जाखायानो सम होखायो नै आखाइ दमथ'नाया सामस मोनसे लाबावब्रायनो सामस मोनसे लाबाव दा माबोरै हो गोथाव नै चिकेन बिरियानि जाखांनायनि साया लोंलायनोसै नामा माबोरै साया कफि होखाखासो होनबा
थैबायलै होनावलाय मोजां मोनो आं गोथाव हो माबायदि गोथाव जादो आंबो लोंनो रोंनाय बिहामजो बिखुमजो खानैबो आं गिथारलै बेथो दलद दलदथार साहा प्लेटफोरखौबो माबायदि लादों ओमफ्राय प्लेटखौबो लाफालायनांगौ जाहैबाय नङा सायाव गाजदारसं गाजदारसं The next day. नै इनो भगबान थैबाय प्रभु गरमाव सायाव आं वा बिखौसो हाबदो नै थैबाय इमान बायदियाव सायाव मानसि बिसोरो भिडिअ बानायनो होनबा इ बुस्थुआ फैया ओमफ्राय दिनै फैलायबाय ओमफ्राय आं दांनोबो मोना मानोबो मोना दे नों दांदोबाबो मा होनबावनो इसोर मानो इफोरबायदिनो लोगोफोर नायलाय खामानिजों खामानि आलाय सिलाय इफोर बुस्थु हाबबाय थानायखायनो खोलिबोलि बेमार आजार जानाय जालांजोब्बाय खोमा बेसेखौ न' लिरनो आङो दिनैबो हाबलायबाय आं मा होननानै न' लिरबावनो फैबायानो थाखाय बुस्थुआनो इफोरबायदि हाग्रानि जिब जुनार हाबबाय थानो मोनाना सिङावखौ आं खायसो मोनगांहाय है पापिया मालायफोरा थिग बमा गावदों ओमफ्राय जोंहा गावनोनो मोनाखै दायो लाबथारनांगोन इबायदि मोनफुनायाव गावनो मोननांगौ आसलथे बेखौ फैगोन ना सोर भाबियो फैथाराखैमोन ओमफ्राय दिनै फैलायबाय सा सानिखौ बुखांदो ओमफ्राय सिं सिंनिखौ दोनदो नै मैयाबो नै मोनसेयाव ओरैनो थारमाने एसे उसुबिदा जाबाथाय माने आइबो थाया नालाय आङो आइखौ इयाव लाबोना दोनफैनो होयो आरो ओमफ्राय इनि माइरङा गैयि जानायखौसो इखौ बोरै बेलथायना दोनदो मिथिगोना ओमफ्राय एसे माइरङाव थालाव दंमोन ओमफ्राय गोलैजोबना थादो आरो ओमफ्राय दा सिबबाय नालेंखरखौ जानो हायैखायसो दं थालिरबा होख्लायजोबसिगौ इयो दे दिखांदो लोगोफोर माने मैयाथ' इदिनो डक्टरनाव थांनानै मैया भिडिअ बानायासै ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों ओमफ्राय ओरैहाय आइनो आङो ओंख्रि संना गालांनो नागिरदों दालि खारै ओमफ्राय ओंखाम संबाय ओमफ्राय आलु भाजायानो जासिगोन आं इनो आलु भाजा दङ नै लोगोफोर ओरैबादि गरमनि थाखायनो आं मोनफैनाय मानाय भिडिअ बानायासै ओमफ्राय गानस्लायबाय माबाय ओमफ्राय आइया नै उन्दुनासो दं इखिजाबो जोंहा मेदामा बेमारि नोंहाबो इयाव बेमारि दालिम लाबोदोंमोन आं आइनो नै जानोनो हायाखैनो दालिम थाइसेल' जाबाय खावसेल' जादो गोजांदो खोमानै लोगोफोरजों गरमाव मा जादो हिसमा जोंबावलायदोसो आसोला ओमफ्राय बाजै मोना खामानि मावगासिनो गरमबाबो रागसो जासिगोनदां आंखौ गरमाव आलासि जानो फैनायखौ एदावहैनो र' बाजै खासेया इदिजा ओंखाम ओंख्रि संगासिनो बिजावजालि उन्दैया बेसेबा रागसो जाबाय इयो दा गरमाव फैलायबाय गरमाव होननानै राग जादों नामा राग जादों आइसक्रिम लाफोगोन दे दायो आइसक्रिम मा बेदर एवदो नोङो बोखारना होनाय खनसे नायनि माथो बेदरखौ नुवाखै खासेयालाय खासेया साख्रिलानि हिन्जावआ लोगोफोर माइरं जावबावदोसै इमान सान्दुङाव आयौ न' सिबगासिनो नै सासेया
माइलाय बेफोर बुस्थुखौ सोना दोना न' सिङाव नोंसा मालाय कम्पटि बुथुमदो आरोहाय धोनि जायोना इफोरखौसो बुथुमबासो ना मुला गरमनि थाखायनो एवला खावला माव थागोन माव मागोन ना जागोन लोंगोन आंथ' सोमजानासो जाखागोन दाउ बेदर एवनायदो ओमफ्राय आं सबाय थबाय जाया एसे गरमाव बिदि सुदो बुगाजोबगोन आंना जाया आं नांगौ लागै आं सोमनानै जागोनसो नै मालाय न' खासिदो आयो गिलु बालु आयौ न'फोरा देनां थानो मोनगोन ना मोना जाखो बियानैफोरा दोनगोन ना दोना जाखो ना होखारसो हरगोन नायना लाखानोसै आं एसे न'फोरखो बिहामजोफोरा देनां रायना हरसिगोन लेथ्रा बाथ्रा होनना साफा देलायनानै मैगं थाइगं लायै लायैसो फैनांगोन दाउफोर लाना फैखा नाफोर गिदिर गिदिर लाना फैखा होमबासो हाबनोगोन खोमा आसोल माखा भिडिअ बानायाखै गरमनि खामानिखौ जाथारनालाय दिनैया आरो महिलारिया फैयाखै आरो महिलारिया बेसरा एबार खनसेयाव फैनो मोनाखै गाबदो मानो फैयासै आं फैदोसो बिदि मोनाखै न'आ जाबायलै इसानाबा गांगा थफाया मालाय फेननिफ्रायनो फैया मिथिगोना जोंहानाव फैबाथाय माने फेनावनो सिथाबना थाबाय थायो जों न'आवबो न' सिङावनो थाबाय थायो ओमफ्राय सबाय जारायाव जों माने आइलानि न'आव फैबाथाय फेननिफ्रायनो फैया जुदि इखौ फेननिफ्राय बाहेरायाव लिंहर न'आवसो थांनो नागिरखागोन आरो इयो ओइथिंजाय ओंखाम ओंख्रि संनाय मानाय हो मा होनदो बे नाफामखौ देगोना देयाखै आं मानि हरनायखौलाय मा मावो मा मायो बेलासियाव देना हाया देगोन र' साननैसोआवनो माबा मानो एसे खामानियानो एसे फराथारबा जानाव फरालायनो न'जोनल'खौनो दावराव दावसि हौवाफोराबो बिदेगाव थायो हौवा थाबासो खस्थ' जायो हौवायानो गैबावासो बैयावनो दावराव दावसि इसोर फैबाथ' बांसिनसो खामानिखौ नाय लोगोफोर साख्रियालानि एन्जया जाना देनजासो माने जेबो बुंथ'ला आरो साख्रियाला होननाबो लाखाया आङो हौवाखौ आंनि जिगोन साख्रियालानि हिनजाव बायदि मोना थारमाने इदिनो थानो मोजां मोनखायो आङो स्टेन्डार्ड थानो बायो होनलाय स्टेन्डार्ड थानो बायो माने आंबो इदिनोथ' थायोमोनहाय बुस्थुआ ओमफ्राय जानासो मालाय साख्रियाला नङाबाबो मालाय ना गुरनो थांजानो बायो खामानिफोरखौबो ओंखाम ओंख्रिखौ संजानो लुगैदिसुं ओमफ्राय गोसा गोसा खामानिखौ मावजानो बालाय मालाय थाब बुरिगोन होननानै आयनायहाय ओमफ्राय आंहा जि रागा जोङो मालाय बायदि हिनजावखौसो मोननांगौमोन आजादि जानाय होननानै जानाय आव थाबाय थानाय हिनजावखौसो मोननांगौमोन उल्टा ओमफ्राय आं आरो दा खस्थ' मोनो इदि हेंथा होबाय थाबा ओंखायनोथ' रागजोंनो खानाय सानाय बोहैलाय लांबायहाय आंहा बोना फैदां थांबायना दा गावआ 3000 हामथारदो गावआ ओमफ्राय एख' मोनलायाखै थांनायखौबो गावहानि इनोसो जाबायहाय आं हाया होनबायना लागि नांगौ खिंख्रियानो जाथो नायबायसो दं आंखो ओमफ्राय खर' लोब्बानो साफा जाफिनगोन दे होननायखायसो बनाखै नङाबा आगाना लानोसै एसे गरमावनो आगाना लानाङो मिथिजायाहाय लोगोफोर खोनाबायना